हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गासैखौ बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो अनसु ब्रह्म फट'ग्राफि बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे आपकामिं बैसागु मिउजिक भिडिअनि सायाव एसे शेयार खालामना होनो नैबे भिडिअखौ लानानै फैनाय जालायबाय। स' बे मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों जानजिया खाफ्रा। दे लोगोफोर, स' बे मिउजिक भिडिअआवनो सगाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन इलिसा बर' लोगोसे अनामिका नार्जारी बिथांमोनखौ। स' बे मिउजिक भिडिअनि आरो मेथाइखौ रोजाबदों इलिसा बर' बिथाङा। डिरेक्सन करिय'ग्राफखौ खालामदों लिसान रामी बिथाङानो। ओमफ्राय लोगोफोर, नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेड नामा? स' नोंथांमोना जुदि बे आपकामिं बैसागु मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय एक्साइटेडब्ला बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो। स' बे मिउजिक भिडिअखौ थाबैनो रिलिज खालामनानै होगोन। स' बे मिउजिक भिडिअखौ अनसु ब्रह्म फट'ग्राफि चेनेलावनो थाबैनो नोंथांमोना नुनो मोनगोन। स' बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय। स' जेब्ला रिलिज खालामो अब्ला बेनि सायाव गोदानै मोनसे नोंथांमोननो आपडेटनि गेजेरजों फोरमायनानै होबावगोन। स' नोंथांमोना बयबो बे साननैसोखौ नेनानै थाथ'लायदो। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जागोन बायदि मोनदों दे, मानोना बिथां लिसान रामीनि डिरेक्सन करिय'ग्राफ खालामनायफोरा जोबोरैनो मोजां जाखायो। स' नोंथांमोनाबो बयबो नायनो थाखाय नेनानै थाथ'लायदो। स' बे मिउजिक भिडिअखौ जेब्ला रिलिज खालामो अब्ला थाबैनो नोंथांमोना आंनि चेनेलनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। स' लोगोसे आंनि दिनैनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान आपकामिं मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ थाबैनो मिथिग्रोनाय बायदि।